जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति ना साननानै लानो हायाखै लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदार्न जुग होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिंसिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दख'ना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन दा आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रि गाज्रिया साजोब्बाय होनना ताइ गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि थोनथाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मोनसेबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो बोखो फेन्दा दिन्थि दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजोफ्रा बिहामजो माने आं हाबा जायाखै दे दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत जों गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गथ'फोरखौ थांखिनानै जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं क्लास 5 आव फरायबाय दं 6 आव फरायबाय दं 7 8 9 10 11 12 आव फरायबाय दं बिसोरखौ थांखिनानै जोङो जातिखौ गेरेमसा दानो नागिरदों मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे लाइमोनफ्रा बे जोंनि फिसाफ्रा साफा साफा जातिनि दैदेनगिरि जानांगोन जातिनि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन बिसोरनो डक्टर जानांगोन बिसोरनो इन्जिनियार जानांगोन मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईएएस अफिसार जानांगोन मानोना बिसोरनो जानो हायो बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा रोदा हाबनानै दङ दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमाया फिसाजोनि सिगाङाव बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो फैखो मोसाबा बे फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्ट ओंखारबोगोन नामा मा टेलेन्टआ ओंखारबोगोन होनबा जोंहा बिमा बिफाया दायित्व दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थायाव दायित्व दंना गैया बेफोरखौ नोजोर होनो थाखाय नङा होमबा दा आङो बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा
जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि बिमा बिफानाव नाम्बार 1 गावसिनावनो सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासा थानांगोन जे आंनि फिसाया मास्टार जानो हायो आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासा जोंनि बिमा बिफानाव थानांगोन आरो जोंनि बिमा बिफानाव सिमां थानांगोन दहाय बुंदों जोंनि गाहाय आलासि बिथाङा अमानो थेमाबो नायनानै होयो अमानो टाइमलि आदार होयो नंगौना फुङावबो होनांगौ सानसुआवबो होनांगौ बिलिफाङावबो होनांगौ अमाया गन्द्रानिफ्राय जै गबाय अमाखौ नागिरथिङो बिमाया माबाया बिमाया नङा बे मानसि बिमाया फै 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 बहा थांखो ना नागिरथिंबाय बायो गोमाबायसो खोमा सिखाव लांबायसो खोमा होननानै नानो नागिरथिङो खारन साननानै लादों बेयो जोंनि सम्पतिया बेनो फाननानै 20,000 मोनगोन बन्दक दोननाय हाखौ बेजोंनो सुख'नांगोन जोंनि सिन्ताया बे अमाखौ जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति होनना साननानै लानो हायाखै जोंनि फिसाया मा खालामो दा हरनि 12टा बाजियाव धिरबिलाव गोसोथोनायखौ लानानै बार्थडे खालामहैयो बार्थडे हरनि 3टायावसो न'आव फैफिनो बेखौ खिन्थु नागिरोसै फिसाया हरनि 3टासिमबो न'आव फैयाखै नागिरा अखानायै 12टासिम उन्दुयो जेबो बुङा मा बुंहैयो बिमाया थांनानै आयो फिसाया मेगन मोदै जाहैदों खोमाहाय नै बाबु आबा आबा दे जिखौ फिननानै फैलायबावबायसो बे फिसायालाय बोरै डक्टर जानो बे फिसायालाय मेट्रिकआव माबोरै 95% लाखिनो बे फिसायानो ड्राग्स एडिक्टेड जादों जों बुंबाय थायो ड्राग्स एडिक्टेड जाबाय गथ'आ ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौ फाग्ला जाबाय जौ फाग्ला जाया मा जानो बेलाय ड्राग्स एडिक्टेड जाया जानो मा जानो बेलाय देनाय जाय गथ'आ 3टा बाजियाव हाबफैयो मोनानि हराव बिमा बिफाया जेबो बुङा नोंगौ नाङा देनाय माबा उन्दुनायखौ